दिनै आंनि बे YouTube चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लाबोबावदों। बेनो जादों रिपेमेन्ट खालामनाय। बावैसो सिगाङाव आङो मबाइल एप्सनि गेजेरजों लन लादोंमोन, पार्सनेल लन लादोंमोन। बेखौ आङो दिनै रिपेमेन्ट खालामगोन। बे लना जादों 500, स्टार्टिंनिफ्राय 500, बेनिफ्राय 1000, 1000निफ्राय 1500 बिदि बारायलांबाय थायो बा लाबाय थालांबाय थानो हायो। थ' बिनिनो आङो 500 लानाय लनखौ मबाइल एप्सनि गेजेरजोंनो माबोरैहाय रिपेमेन्ट खालामो बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों लाइभ प्रसेस खालामनानै दिन्थिगोन। थ' बिदिब्ला फैदो। दायो आंनि मबाइल स्क्रिनाव फैबाय। थ' मबाइल स्क्रिननि गेजेरजों आङो ब्रान्च एपखौ अपेन खालामगोन। अपेन खालामबाय। थ' आङो 500 लादोंमोन बा 500 लादोंमोन। बेनिनो आङो 515 रिपेमेन्ट खालामनांगोन। बेयाव मेक ए पेमेन्टआव क्लिक खालामनायनि उनाव कन्टिनिउ थांनांगोन जोङो। कन्टिनिउ थांनानै जोङो साबमिटआव क्लिक खालामनानै थांबाय थानांगौ। थ' साबमिटआव क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो मोनसे स्क्रिनाव मोनसे आरो गोदान टुल्सफोर फैबावो। बेयावनो जाबाय कार्ड आरो नेट बेंकिं आरो इउपिआइ। बे मोनथामनि गेजेरजों नोङो जेखिजाया अपसनखौ सेलेक्ट खालामनानै रिपेमेन्ट खालामनो हायो। थ' आङो गुगोल पेनि गेजेरजों रिपेमेन्ट खालामगोन। फैनाय लोगो लोगो बेयाव मोनसे टाइम ओंखारो। 5 मिनिट्सनि गेजेरावनो जोङो मा खालामनांगौ, गुगोल एप्सआव थांनानै रिपेमेन्टखौ खालामनांगौ। थ' 5 मिनिट्सनि गेजेराव रिपेमेन्ट खालामनाय जायाबा केन्सेल जायो। थ' बेनिखायनो जोङो मिनिमाइज खालामनानै बेखौ जोङो थोंजों गुगोल एप्सआव थांनानै जोङो रिपेमेन्ट खालामनो हायो। थ' जोङो मा खालामनांगौ, थ' बेयाव मिनिमाइज खालामनायनि उनाव जोङो गुगोल पेआव थोंजों थांनानै जोङो नुबाय ब्रान्सआव क्लिक खालामनानै बेयाव 515 आनपेड आरो गुबुन जा पे दङ। अब्ला जोङो पेखौ क्लिक खालामनांगोन। पेखौ क्लिक खालामनायनि उनाव जोङो साक्सेस जानायखौ नेनांसिगोन। थ' साक्सेस जाबाय। आंनि 515 रिपेमेन्टआ साक्सेस जाबाय। थ' बेयाव आनपेडआ पेड जाबाय। थ' साक्सेस जाबाय। थ' फिन आङो ब्रान्च एप्लिकेसनाव थांफिननोसै। गुगोल पेखौ मिनिमाइज खालामनानै ब्रान्च एप्लिकेसनाव थांफिननानै नुनो मोनबाय बेयाव टाइम डिउरेसन खारनाया गोमायो। गोमानाय लोगो लोगो मा जाबाय, थेंक इउ हरबाय। थ' बेयाव मोनसे आनलक लार्जार लन्स होननानै मोनसे आंनो नटिफिकेसन हरनाय जायो। थ' बेक टु माइ लन्स बेखौ साबमिट खालामनानै जोङो मा खालामना लानो हायो, गोदानै आरो लन लानो हायो। नैयाव आनलक ब्रान्च प्र' बेयाव मोनसे गोदान एप्लिकेसन बेबो। थ' लना 0 जाबाय। एप्लाइ नावखौ जोङो क्लिक खालामनानै गोदान लन लानो हायो। गिबियाव 500निफ्राय 1000, 1000निफ्राय 1500 बेबायदि मोनसे चेन सिस्टेम दङ। बेखौ नोङो रिपेमेन्ट खालामबाय थायोब्ला बिसोरो लनखौ एमाउन्टखौ बारायलांबाय थायो। थ' बिदिब्ला ब्रान्च एपनि लन रिपेमेन्ट भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों। थेंक इउ।